हामबाय जों दिनै दिनै रामचन्द्रगढ़ कन्स्टिट्युएन्सि जत लुकुरं बागै बेलेखना गाहाम कक्तमा जों आगिराव जों अमा हायराव जों जरामायाखौ फियाबा ताबुक जों दिनै बुबागारनि नायकल फांबाय दिनै अनारेबल एमएलए नेतृत्वे जों दिनै आमचायो कायसा जों एमएलए अफिस मानखा जे अफिसनि बिसिंतै दिनै आमचाय जत लुकुराव आरो कुनु ब स्पेसिफिक पार्टीनि कुनु मेम्बार आमतिया माने ओपन टू ऑल जतन बागैनो दिनै आमचाय जत लुकुरं बागै दिनै कायसा अफिस खोलक जाका अ जागाबो नरक दिनै आपत्ति विपत्ति नंग जे ने प्रॉब्लम जे उंगि तंगमारक नक शेयर खायनान बागै जे नांगमान जरावो दिनै एमएलए बाय गाव जरो नरक फायखां मालाय माननाय आमन बागै जों बेलेखना अ सेमावन बागै दिनै एमएलए न बेलेखना हामबाय मारिवो तांके चिन लुकुरं बागै बेलेखना नांगौ माने जरा सामान बागै तांके जों अमन जों बिसकां जरावो दिनै एमएलए बाय जों खरकनि खलायो दिनै नरंनि जों गार्जियन हिसाबै दिनै आमचायनि जे जनप्रतिनिधि हिसाबै दिनै आमचे जों बाइक बिसकां जों आपग्रेड खालायमा दिनै आलु करनो बागै जों जे बरं जे एक्सपेक्टेशन दंमारनो जों बाइक फुलफिल खालायमान आबन जों ट्राई खालायनाय आवन बागै जों नरंनि खरकसा बेलेखनि जुबासो नांगौ नरं सापर्ट नांगौ ते अग्रा जागारनो बेलेखना हामारि नांगौ जों बिसकां जरो नरं बागै जों करा खालाय सामं खालाय दिनै आमचायनो जों डेभलप खालायनानै बागै आवन बागै जों बुवागारन बागै बेलेखनि सुरि थाय तामके बुवागार साहा मेथो दिफानो दिनै बागै गासै चबा खालाय दङ चबा कप्लायनो गाय दिनै बुवागार सा खाम दङ नांनाय आवन बागै नरं जानि जानि जत माने मतायनो दिनै बुवागारन बागै सुरिदि जत एमएलए बागै सुरिदि जत एमडीसी बागै सुरिदि जत लिडार्स बागै सुरिदि जाते दिनै आमचाय जत लुकुरं बागै सुरिदि जाते जों गाहाम गोरों खालायो जों सालजा पालके जों साल नुगै माननाय हामबाय।